खुलुमबाय बे आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय थाबाय दिनैहाय गोदान ब्लग लानानै फैलायबाय आरोना दायो माने गामियावहाय खामानि दङ आरोना स' क्रिसमासनि बिदिनो साफा खालामनाय दङ ओंखायनो ससे भिडिअ खालामनो होननानै भिडिअखौहाय खालामनाय जाबाय आरोना नोंथांमोना इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौहाय मा होनदों सावताल दायो थांसै आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थादो थांसै आरोना नै हासिब लाखाबाय हाजिरा मावाखै दां दिनै दायो थांगासिनो आरोना जोङो नै गाबसुलि दोङो आं हासिब लानानै थांगासिनो साफा खालामगोन आरोना लामा ओमफ्राय कम्पाउन्डफोरखौ साफा खालामगोन आरोना बेखौनो नोंथांमोननो देखायलांबाय थागोन नायबाय थादो आरोना दिनै बुरिफोरजोंहाय युथनि नङा बुरिफोरनिसो खामानि मावनो थांदों आरोना थांबाय थानोसै लामा लामा हासिब लाना लामा लामा सिबलांखानोसै नामा थांबाय थानोसै आरोना जायगायाव लोगो हमहैलायनोसै
सिबला सिबला जि मैला जाखाबायले हसायनो दायो एकदम फुरा कम्पाउन्ड साफा खालामनानै दसे मोसानाय सोलोंबाय माबाय दायो थांफिनगासिनो आरोना न'थिं ओमफ्राय नै दुगैनो थाखाय सेम्पुबो लाना फैखाबाय दायो थांगासिनो आरोना बिदिब्ला आङो दिनैनि बे ब्लगखौहाय बेसेयावनो दोनथ'नोसै आरोना थेंक इउ स' माच जायफ्रा आंनि ब्लगखौहाय नायबाय नोंथांमोनखौ थेंक इउ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिदिब्ला बे ब्लगखौ बेयावनो दोननोसै आरोना बाय बाय